खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बर' थुनलाइ आफादा सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 24थि गोसोखां सान फालिदों। 2026 मायथाइनि विधानसभा बिसायख'थियाव गौरब गगैया अजन्ता नियोगनि हेंथायै बादायगोन। 25 जौखोन्दो अंगनाबादि मावफारिया आरो मददगिरिफोरनो आजिरा मोननायनि उनाव एकालिन होगोन बुंदों अजन्ता नियोग। बिलासिपारा साब डिभिजनेल जुडिशियेल मेजिस्ट्रेट शान्तानु कुमार शर्माखौ सासपेन्ड। नागालेण्डनि खुंथाया आयेन बेरेखायै आसामनि हायाव पेट्रल पाम्प बानायदों। गुवाहाटीनि सासे सुबुङा सानथामनिफ्रायनो गोमानानै दं। मालिगावआव गेस सिलिन्डार बेफ्रुनानै गिदिर अर खामदों। आसामनि दाब दाब जिल्लाफोराव दैबानाजों खहा जादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बर' थुनलाइ आफादा दिनै सानसेनि हाबाफारिजों सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 24थि गोसोखां सान फालिदों। सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 24थि गोसोखां सान फालिनायनि हाबाफारि बायदियै बर' थुनलाइ आफादनि बिरबिलाखौ ससे बिरहोयो बर' थुनलाइ आफादनि गागि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया। बेनि उनाव मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव आलारि बाथि सावनानै बिबार बावजेनो मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि फंबाय सर्बेश्वर बसुमतारिया। ओरैहाय मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। मिन्थिनो हानाय बायदिब्ला सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 24थि गोसोखां सान फालिनाय हाबाफारियाव बिनेश्वर ब्रह्म फोथायपुन्जिनि सोद्रोमाफोर, बर' थुनलाइ आफादनि मिरुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला गुदि आफादफोरनि बिबानगिरिफोर, आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारि, बर' हारिमु आफादनि बिबानगिरिफोर, बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफाद गौथुमफोरनि बिबानगिरिफोरजों लोगोसे मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि नखरनि सोद्रोमाफोर आरो फरायसाफोरा बाहागो लायो। 2026 मायथाइनि विधानसभा बिसायख'थिनि थाखाय थियारि आसाम प्रदेश कंग्रेसनि युवराज गौरब गगৈ। 2026 मायथाइनि बिसायख'थियाव सिगाङाव थानानै कंग्रेस दोलोखौ दैदेननो थियारि लकसभानि हेंथा दोलोनि लेङाइ दैदेनगिरि गौरब गगैया। बेनि थाखाय गौरब गगैया गावनो विधानसभा बिसायख'थियाव बादायनो थियारि। कंग्रेसनि इसिङारि आरो गौरब गगैनि गुड लिस्टनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गौरब गगैया 2026 मायथाइयाव गलाघाट विधानसभा समष्टियाव मन्त्रि अजन्ता नियोगनि हेंथायै बादायगोन। मख'नो गोनांदि गलाघाट समष्टिया सिगाङाव कंग्रेसनि दखलावनो दङमोन। नाथाय अजन्ता नियोगआ कंग्रेस नागारनानै बिजेपिआव थांनायनि उनाव बै समष्टिया बिजेपिनि आखायाव थांदों। दायो बै गलाघाट समष्टिखौ बिजेपिनिफ्राय सेख'नानै गावनि दखलाव लाबोफिननो नाजादों कंग्रेसआ। कंग्रेसनि सुलुङाव दाबि खालामनाय बायदिब्ला गलाघाटखौ बोखांफिननो थाखाय ब्लु प्रिन्ट थियारि खालामदों गौरब गगैया। बे ब्लु प्रिन्ट बायदियै गौरब गगैया गावनो बिसायख'थियाव बादायनो गोसो जादों। बबेखानि दोलोनिफ्राय जेराव बादायनो थिनो बेयावनो बादायनो थियारि। जुदि जरहाटआव बादायनो थिनो जरहाटआवनो गेलेगोन आरो जालुकबारियाव थिनोब्ला जालुकबारियावनो गेलेगोन होननानै गौरब गगैया खौरांगिरिनि सोंथिनि फिननाय होनानै बुंदों। आगुनि गिबि मन्त्रि रुंसारि तरुण गगैनि आद्रा थालांनाय खामानिफोरखौबो मावफुंगोन होननानै गौरब गगैया बुंदों। रायजोनि अंगनबादि मावफारिया आरो मददगिरिफोरनि थाखाय गाहाम खौरां। रायजोनि गासैबो अंगनाबादि मावफारिया आरो मददगिरिफोरा आजिरा लानायनि उनाव 3 लाख आरो 4 लाख रां एकालिन मोननो हागोन। बेनि थाखाय रायजो सोरखारा 400 कौटि रां दिहुननानै हरनाय जाबाय। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि राङारि बिफाननि मन्त्रि अजन्ता नियोगआ। राङारि मन्त्रि अजन्ता नियोगआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायबावनाय बादिब्ला आसामनि 2000 अंगनाबादि मिरुफोरखौ आदर्श एबा मडेल अंगनाबादि मिरु महरै
जौगाखांहोनो थाखाय रायजो सोरखारा प्लेनिं खालामदों। बबेखानि अंगनाबादि मिरुफोरनि गोदानै लुफुंजागासिनो थानाय खामानिफोरखौबो फैगौ अक्ट'बर दाननि गिबि सप्तानि गेजेरावनो आबुं खालामनो बिथोन होदों अजन्ता निय'गा। बेजों लोगोसे मडेल अंगनाबादि मिरु कनस्ट्राक्सन कमिटि आरो हानि जेंनाफोरखौ फैगौ 7 साननि गेजेरावनो सुस्रांनो थाखायबो राङारि मन्थ्रिया बिथोन होदों। धुबुरी जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिलासीपारा साब डिभिजननि जुडिशियेल मेजिस्ट्रेट शान्तानु कुमार शर्माखौ सासपेन्ड खालामबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया सासपेन्ड खालामदों बिलासीपारा साब डिभिजनेल मेजिस्ट्रेट शान्तानु कुमार शर्माखौ। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया थांनाय 16 आगस्त खालिनो गोख्रै गोहोम गोग्लैनाय बायदियै शान्तानु कुमार शर्माखौ सासपेन्ड खालामनाय जादों। नाथाय मा जाहोननि थाखाय साब डिभिजनेल जुडिशियेल मेजिस्ट्रेट शान्तानु कुमार शर्माखौ सासपेन्ड खालामदों बेनि बागै मिथिनो हानाय जायाखै। बबेखानि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया साब डिभिजनेल मेजिस्ट्रेट शान्तानु कुमार शर्माखौ सासपेन्ड खालामनायनि उनाव बिलासीपारायाव थानाय न'आवनो थानो बिथोन होदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गनायथि गैयालासेनो शान्तानु कुमार शर्माया बिलासीपाराखौ नागारलांनो एबा बिलासीपारानिफ्राय बाहेरायाव थांनो मोननाय नङा होननानैबो गोजौ बिजिरसालिनि बिथोनलाइयाव मख'दों होननानै सुलुङाव फोरमायदों। आसाम नागालेण्ड सीमा साखाथियाव नागालेण्डनि खुंथाया आसामनि हायाव दखल खालामना मोनसे पेट्रल पाम्प बानायनायखौ लानानै गावजों गाव गुलाय गुजाय थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला आसामनि गलाघाट जिल्लानि उरियामघाट ओनसोलाव पेट्रल पाम्पखौ बानायदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे पेट्रल पाम्पखौ नागालेण्डनि खुंथाया गिबि खेबनि थाखाय 2021 मायथाइयाव बानायजेननाय जादोंमोन होननानै प्रतिदिन टाइम्सनि गेजेरजों मिथिनो मोननायबो जादोंमोन। जायनि जाहोनाव CRPFखौ दावराव दावसि जानायनिफ्राय होबथानो थाखाय गोख्रों बिथोन होदों। बबेखानि 3 बोसोरनि उनाव बे पेट्रल पाम्पखौ आबुङै लुफुंनो हानायनि उनावनो ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारिया सोमजिखांदोंमोन मानोना नागालेण्डनि खुंथाया गुबुन रायजोनि हायाव दखल खालामनानै बेबायदि आयेन बेरेखा खामानि मावनो मोन्थाइ गैया होननानै मिथिनो मोननाय जादों। सेनेकुटिनि सासे 37 बोसोर बैसोनि अमर ज्योति सांकाक्ति मुंनि सासे सुबुङा थांनाय 16 आगस्त खालि बेलासि समनि 6 रिंगानिफ्राय बायजोआव ओंखारलांनायनि उनाव न'आव फैफिनालासे गोमानानै थानाय जाथाया सोराङाव फैदों। जाहोनाव नखरनि सुबुंफोरा गोबां नागिरनानै दिहुननो नाजासेयावबो दासिमबो मिथिनो मोननाय जायैनि थाखाय लटासिल पुलिस थानायाव गोमानानै थानायनि थाखाय एजाहार होनायबो जायो। नखरनि सुबुंफोरा गोमानानै थानाय सुबुंखौ बबेयावबा नुसनबायोब्ला 9706549558 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनानै खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। गुवाहाटीनि मालिगाव ओनसोलाव थानाय गौशालायाव समबारखालि मोनसे गिदिर अर खामनाय जाथाया सोराङाव फैदोंमोन, जेराव गंनै गेस सिलिन्डारा बेरफ्रुनानै बेबायदि गिख्रंथाव जाथाया सोमजिखांदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बेरफ्रुखांनायनि जाहोनाव जोंब्लावखांनाय अरा गोसारलादों, जायनि जाहोनाव गोबां न'फोरा खामनानै हांगार जादोंमोन। बे जाथायनि उनाव अर खोमोरग्रा हानजाया जाथायसालियाव नुजाथि हैनानै गोबाव समहालागै नाजानानैसो अरखौ खोमोरनो हानाय जायो। बबेखानि अर नांनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। आसाम रायजोआव दैबाना साग्लोबनायनि जाहोनाव डिब्रुगड़, चराइदेव, शिबसागर आरो धेमाजि जिल्लाफोरनि गासै सा 63,679 सुबुंफोरा खहा जानांनायखौ नुनो मोन्दों। आसाम रायजो बोथोर सामलाय खुंथाया बुलेटिननि गेजेरजों फोरमायनानै होनाय बायदिब्ला दैबाना साग्लोबसारनायनि जाहोनाव शिबसागर जिल्लायाव बांसिनै गासै सा 47,768 सुबुंफोरा खहा जादों। लोगोसेनो चराइदेवआव सा 12,259 आरो डिब्रुगड़आव सा 1,513 सुबुंफोरा खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो गासै गंबा जिल्लाफोरनि 6,122.5 हेक्टरनि बायदि आबादफोरा सिलिंखार जादों। दासान्दि गासै सा 3,009 सुबुंफोरा चराइदेव, धेमाजि आरो शिबसागराव रैखाथिनि थाखाय रिलिफ केम्प बानायनानै थानांदों, नाथाय सा 10,558 सुबुंफोरानो
रैखाथि बादा गैयाजासेबो थानो गोनां जानायखौ नुनो मोनदों। बबेखानि रायजोआव दैबानाजों जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया दासिमाव गासै सा 106 सिम जादोंमोनब्लाबो थांनाय 24 घन्टानि गेजेराव दैबानाजों जिउ खहा जानाय सासेबो सुबुंनि गोथै सह बोखांनो मोननाय जायाखै होननानै फोरमायदों। शिबसागरनि नंलामुरा घाटआव दिसां दैमाया गिख्रंथाव महर लानायनि जाहोनावनो बेबायदि हालोदा सोमजिखांदों। जाहोनाव सुबुंफोरनि अनगायैबो गासै 18,631 जुनारफोराबो खहा जादों। डिब्रुगड़ जिल्लायाव थानाय 1 बिगानि केसेरु बागानाबो दैबानाजों सिलिंखार जानायखौ मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।